Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथां आंनि YouTube channel आव बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेलाव नायनानै भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर ओमफ्राय दिनै लोगोफोर आं मोनसे आपडेट लाना फैदों बे आपडेटआनो जाहैबाय सासे फोरोंगिरि एबा सासे इउटिउबारबो बिथाङा ओमफ्राय बिथांनि मोनसे आपडेट लाना फैदों ओमफ्राय बिथांनि मुङा जाहैबाय काइलास दिजु बिथाङा बर'सो दे ओमफ्राय टाइटेला मा आं मोनथिला खिन्थु बे दिजुआ कैलाश दिजु होननानै जों मोनथिनो मोनो ओमफ्राय नोंथांमोनाबो सोरबा सिनाय जानांगौ ओमफ्राय सोरबा सिनाया जानो हागौ ओमफ्राय बिनि मा आपडेट होनना बुङोब्ला बिथांखौहाय सासे माबाया फेसबुक मोनसे पस्ट खालामना होदों जे बेयो नंगौ नङा आं बुंथारनो हाया खिन्थु आंनि आन्दासाव नंगौबो जानो हागौ बिथांखौ मा पस्ट होना मा लिरना होदों होनबा बिथांखौ एक्सटेन्ड जादों होननानै बिथांखौहाय मोनसे पस्ट होदों ओमफ्राय जिखुनु नंगौना नङा आं बेखौ बुंथारनो हाला ओमफ्राय नंगौबो जानो हानाय ओमफ्राय जिखुनु जाया आं नोंथांमोन नैबे आपडेटखौ लाना फैदों ओमफ्राय नैबे पस्टखौबो आं खिन्थागोन ओमफ्राय नैबे पस्टखौ नायना लागोन जोङो मा लिरना होदों नैबेयाव नोंथांमोननो आं फरायना देखायगोन नै नों नैबेखौ नायना लागोनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय नुबायना नोंथांमोना ओमफ्राय आं स्क्रिनाव होना होगोन नोंथांमोना फरायनो हागोन आरो ओमफ्राय आं बेखौ फरायना होगोन नोंथांमोननो बाव मा लिरना होदों बाव बे फेसबुक पेजआ नैबेखौ पस्ट होग्राया जाहैबाय नामा जाहैबाय मनिराज गयारी फेसबुक पेजआव होदों ओमफ्राय बिनि लिरना होनायखौ फरायना होनोसै आं दिनै नोंथांमोननि बयनिबो आंगो कैलाश दिजु सारा हरखाब बाइकजों जाब्रबथाय जाना गावनि जिउजों जुजिगासिनो सारनि थाखाय बयबो आर'ज खालाम जाहाथे सारा थाबैनो मोजां जायो बिदि होननानै पस्ट होदों ओमफ्राय नोंथांमोना सोरबा सिनायाबो जानो हागौ बेनि थाखायनो आङो फटकबो होना होफागोन ओमफ्राय बे सारनि भिडिअखौबो आङो होना होफागोन भिडिअ सारना फेसबुक पेजआव 16K फलोवार्स दं ओमफ्राय इउटुबनिखौ आं बारा मिथिला खिन्थु फेसबुक पेजआव 16K फलोवार्स दं आरो ओमफ्राय नोंथांमोना बे सारखौ सिनायाबा आं नोंथांमोननो फटक एबा भिडिअ होना होगोन नोंथांमोना नायना नैबे फटक एबा भिडिअखौ नायना लाग्रोदो बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन आरोना लोगो नोंलाय आइख' नै मालाय बेसो आइ होनदो नोंसोर सब मामा होनग्रा गोजासो मामा होनबालाय माथो आमाय होननायसो जायो मामा नै एलिनायालाय मामा होनो ना आइ होनो आइसो होननांगौ मामाबो होनो आइबो होनो मामा होना आइ होननांगौ दे आइसो होनो आइ मिथिबाय बयबो आइ होननांगौ दे नोंसोरलाय खुलुमदों सोरखौ नों मामाखौ नोंलाय आब'खौ नोंलाय मामाखौ नोंलाय खुलुमाखै मामाखौ खुलुमदों कर'ना सोरखौ खुलुमदों बाप मालाय कर'ना एफा बुरजा खुलुमदों मालाय नोंलाय आबैखौ आबौखौबो नोंलाय मामाखौ नोंलाय आइखौ नै मालाय बेसो आइ होनदो नोंसोर सब मामा होनग्रा गोजासो मामा होना आइ होननांगौ दे आइसो होनो आइ ओमफ्राय नोंथांमोना नैबे फटक एबा भिडिअखौ नुनानै नैबे सारखौ सिनायबाय जानो हागौ ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना सिगां सिनायामोनब्लाबो दा आंनि भिडिअखौ नुनानै सिनायबाय जानो हागौ ओमफ्राय बेनो जे आंनिफ्रायबो मोनसे गुरै खावलायनाय जाहाथे साराहाय नैबे जानाखि दा एक्सिडेन्ट जाना दं बेनिफ्राय थाबैनो मोजां जाथों होननानै नोंथांमोनाबो आर'ज खालामनाय जाबाय इसोरनाव ओमफ्राय आंनि माबानिफ्रायबो साइडनिफ्रायबो सारा जाहाथे थाबैनो मोजां जाथों थाबैनो गावनि फरायसाफोरखौ मोजां गियान एबा मोजां आखु एबा फोरोंलांनो हाथों होननानै आंबो आंनिफ्राय आर'ज खालामबाय जाहाथे सारा थाबैनो जोंनि गेजेराव नुजाफैफिनो बेखौ आङो मिजिंथिबाय आरो ओमफ्राय बिदिखौ आं बारा गोलाव बानायना लोगोफोर आंना बेनोमोन जास्ट नोंथांमोनखौ नुयैखौ नुहोनाय आंना आपडेटआ बेनो जे आं
अल इउटुबार एबा अल इउटुबारखौनो होनना लादो अल इउटुबारफोरनि आपडेट होनो सेस्था खालामबाय थागोन नोंथांमोननो जाहाथे नोंथांमोनाबो बैफोर भिडिअखौ नुयोब्ला आंनो खिथाहरनो हागोन कमेन्ट बक्सआव जिखुनु जा भिडिअनि गेजेरजों खिथाहरनो हागोन सोरखौ आपडेट होनांगौ आपडेट थादोंबा आं गासिबो इउटुबारखौ हाजोबा नालाय सेस्था खालामगोन अल इउटुबारखौनो कभार खालामनो ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय बाय